हेल' लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ फेसबुक इउट्युबनि गेजेरजों गोबां नुनो मोनबाय जानांगौ। फैदो बिदिब्ला मोजां मोनलायनायाव माबायदि थासारि सोमजियो बा एंगारलायनो हायै बोखालायनो हायै माबायदि लाभ स्ट'रि सोलियो, थिग बिदिनो बिथांमोननियावबो माबायदि सोमजिदों नायनानै लादो लोगोफोर। जाय बिथांमोना नुवाखै बिथांमोना फार्स्टनिफ्राय लास्टहालागै स्किप खालामालासिनो नायबासो बुजिनो हागोन मोजां मोनलायनायाव माबायदि थासारि सोमजिदों। फैदो लोगोफोर बिदिबा नायलांदोनि। लोगोसेनो जाय बिथांमोना आंनि नैबे चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोना अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक कमेन्ट शेयार खालामो लोगोफोर। बिनिसिम औ लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। चलो